साल्टे फिल्म प्रोडक्शननि बेनारजों दिहुनजानाय अख्रां गंसे बड' फुल मुभि बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो टिजारखौ आपल'ड खालामनानै होलांबाय। नोंथांमोना दासिमहालागै बिथांमोननि टिजारखौ नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो आरो नोंथांमोना नैबे भिडिअखौ बुकिं खालामनो थाखाय होखानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो आं बिथांमोननि बे कन्टेक्ट नाम्बारखौ नैबे भिडिअनि डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। आसा खालामो नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लागोन। जाय खामानिखौ दिनै थाखा फैसा धोन सम्पति गोनां सुबुंफ्राबो मावनो हायाखै बे खामानिखौ दिनै नों मावदों। एडमिसननि फैसाखौबो गावसोरनो होनोसैनो आइ। बेसे? 50,000। सिरि सिरि गोरबोनि खोथा नों बुजिहादोंना? ओइ जाबाय फै। सनाया माब्लाबाबो मानसिनि जिउनिफ्राय देरसिन नङा। नों जेब्ला गिदिर डक्टर जागोन आंखौ बिजि थुनांगोन हले नाथाय थाफ्लायाव थुनाङा बिराद मेवो। हरा होननोबो हाया फैया होननोबो हाया बेखौ जोंसो फोरोंदोंना। आगै नों देनां डक्टर जाबाथाय बिल्डिं लुबा आं नायजोबगोन बेखौ थाइसेबो थाखा लाया आं नोंनिफ्राय। नों आंनि मा जायो? नोंखौथ' आं बेयाव दावराव खालामनो लाबोआखैना? ओंखारला। एसेबां अनो आंखौ जोबै। अख्रां गंसे। आंखौ थैजासे बिदिनो अनलांबाय था जोबै। आं जिउआव माब्लाबाबो नुफेराखैमोन सासे डक्टरा सासे पेसेन्टनो किडनि डनेट खालामनाय। नोंनि जिउआव दुखुखौ माब्लाबाबो जायगा होआ। सुख'फिनाब्लासो आंबो फैसाखौ हरगोन। थेंक इउ आइ आरो आफा आंखौ एसेबां खस्थ'यै बेबायदि डक्टर खालामनायनि थाखाय। फंबाय नोंसो आंखौ दिनै फोथांबाय। नोंनि अननायावसो आं दिनै गोदान जोनोम मोनबाय। आइ हाथरखिखौनो बिहामजो लांथोंसै बिमा। नोंसिनि जानो गोनां बिजामादैया बेनो। आं बेजोंनो हाबा जासिगोन। बिसनि मुलि दंबा लाबोदो बुरि सानैजों जानानै थैनोसै। बे भिडिअनि स्ट'रि सिक्रेट डिरेक्सनानो जादों प्रबिन मैथा बर' आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारा जादों अदिप बसुमतारी। बे भिडिअ कास्ट महरै दङ फुजा, बिबेक, दिनेश, रैसुमै, कृष्ण, जुमब्रा, मिजिं, पेटारसन, प्रबिन आरो गोबां दं। नोंथांमोना दानि बावैसो टिजारखौ नायनानै लाखाबाय जानो हागौ। बिथांमोननि नैबे फैनो गोनां फुल मुभिखौ नोंथांमोना एक्साइटेड जानानै बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। बे भिडिअआव सिंगार महरै दङ नितामनि बर' आरो उत्तम दैमारि। लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो आरो बिथांमोननि माबाफोर भिडिअनि आपडेट मोनोब्ला आरोबाव आपडेट होफिनगोन।